खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 29 अक्ट'बर 2023 बारायजाबाय रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। उत्तर प्रदेशनि मिर्जापुराव गंसे सा 40 सुबुंखौ लांबाय थानाय बास गारिया फिदिंद्राय जानानै हरखाबै जाब्रबथाय जानायाव सा 5 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सा 35 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे जाथाया मिर्जापुरनि सिङाव थानाय दादरी मिर्जा दामाव जादोंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय मनिता, ममतानि 2 बोसोरनि फिसाज्ला गथ' अभिषेक, चैतन्यायन आरो विष्णु 10 बोसोर बैसोनि। दिल्ली पुलिसआ कानाडायाव गोबां सुबुंनो साख्रि होगोन होननानै बुंनानै थगाय-थसि खालामनानै रां जाख्ल'नायनि जाहोनाव सा 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय रां जाग्राफोरनि मुङा जाबाय तारुण कुमार 43 बोसोर बैसोनि, बिनायक 29 बोसोर बैसोनि आरो जसविंदर सिंह 25 बोसोर बैसोनि। खैराबारि दख'रा एबसु आफादा समबाय समितिनि मावख'खौ ताला मारनानै बन्द' खालामदों। गोदानै थिसननाय मासियाव बेले-बेजे जानायनि जाहोनाव आरो खावलायनायखौ जेबो मान होयैनि जाहोनाव एबसुआ ताला मारिदों। खैराबारि समाज समिति बे खैराबारि समाज समितिखौ जों दिनै ताला मारिदों आरो ताला मारिनायनि जाहोनानो जाबाय 25/9/2023 मायथाइयाव मोनसे नटिस होदोंमोन सेक्रेटारि पस्टनि। बे सेक्रेटारि पस्टनिनो नटिस होनायनि उनाव इन्टारभिउ जालांबाय, रिजाल्ट होबाय, किन्तु जोङो उनाव मिथिना मोनबाय जाय केन्डिडेट बिथांमोना जोंनो कमप्लेन होदों एबसु अफिसाव खैराबारि, बेयाव कमप्लेन होनायनि उनाव जों मिथिना मोनबाय जे बेयाव जेरैबायदि नटिस होदोंमोन बेबायदि नटिस होनाय बायदिनियाव जेबो खामानि जायाखै, इलिगेलि खामानि मावदों बिथांमोना। बेनो जाहैबाय सासे 54 बयसनि सासे केन्डिडेटआ बेयाव इन्टारभिउ होदों, बेथ' मालाबाबो जानो हाया आरो बेखौ जों मालाबाबो गनाया। मानोना आरो बेयाव जों मानो होनना बुंनो नागिरदों जे खैराबारि समबाय समितियाव सानै बिथांमोननि अलरेडि खामानि मावखाबाय थानाय सासे अपुर्ब मित्र आरो सुसि बर' माने सानै बिथांमोननि खामानि मावखाबाय थानाय। बे अपुर्ब मित्र होननाया 54 बयसनि आरो सासेया जाबाय हायार सेकेन्डारि पास। नटिसआव होदों बिकम पास नांगौ, नाथाय हायार सेकेन्डारि पास जानाय सासे मानसिखौ बिथांमोना इन्टारभिउ होदों। बेखौ नायहरबा जों थोंजों बुंनो हायो जे बे टटेलि इलिगेल। बेखौ जों ओंखायनो जों मानिनो हायाखै आरो बिथांमोनजों खेबथाम खेबब्रै रायज्लायनायाव बिथांमोना बुङो जे गावसोरनि भुल जादों। नाथाय दिनै बिथांमोना भुल जानायनि उनावबो दिनै बिथांमोना मोनसे खामानिखौनो बुंबाय थायो जे इन्टारभिउ जा हाइस्ट मार्क मोनदों बिनो मोननांगौ होनना। जोंबो बुंनो जे इन्टारभिउ जा हाइस्ट मार्क मोनो बिनो मोननांगौ, किन्तु क्राइटेरियाखौथ' जों नायनांगोन ना। क्राइटेरियाखौ बिथांमोना नायाखै मालाबाबो, गावसोरनि क्राइटेरिया भुल मावलांबाय बेखौ मालाबाबो बुङा। ओंखायनो जों दिनै खुद्रि सारदों आरो खुद्रि सारनानै जों दिनै ताला मारिदों आरो जेब्लासिम बिथांमोना जोंनि उसित बिसार खालामना होआ जों अब्लासिम जों बे तालाखौ खुलिना होआ होननानै जों दिनै तालाखौ मारिनाय जाबाय खैराबारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। ইয়াতে এটা নোটিছ দিছিল যে সেক্ৰেটাৰী পোষ্টৰ ঠিকে আছে তাত লাগে গ'ল, কিন্তু তাৰপিছত আমি গম পালোঁ যে এজন কেণ্ডিডেট যায় আমাক খৈৰাবাৰী এবছু অফিচত কমপ্লেইন দিলে। আমাক কমপ্লেইন পিছত গম পালোঁ যে ইয়াতে এজন 54 বয়সৰ এজন কেণ্ডিডেটক সিহঁতে ইণ্টাৰভিউ দি আছে আৰু ক্ৰাইটেৰিয়া হিচাপে বিকম পাছ সিহঁতে ডিক্লাৰেশ্যন দিছিল, কিন্তু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পাছ এজনক সিহঁতে ইণ্টাৰভিউ দিব দিছে। কিন্তু ইটো যদি আমি চাব যাওঁ ই টোটেলি ইলিগেল হৈ আছে, একদম কি বুলি কয় ৰাইটলি সিহঁতে কাম কৰা নাই। তাক দেখা পাই আমি আজি এই কামটো আমি কৰিব লগা হৈছোঁ, কাৰণ 54 বয়স ক'ত ইণ্টাৰভিউ দিব পায়, এইটোতো হ'বই নোৱাৰে। আমি আজিলৈকে দেখা পোৱা নাই আৰু ইটো এনেকুৱাই এটা কাণ্ড কৰিছে এই খৈৰাবাৰী সমবায় সমিতিয়ে, য'ত নুশুনা নেদেখা কাম এটা কৰি দিছে। এইটো আমি কোনোপধ্যে মানি ল'ব নোৱাৰোঁ। সেয়েহে আমি খৈৰাবাৰী এবছু অফিচৰ পৰা এইটো আমি উচিত বিচাৰ বিচাৰিছোঁ। যেতিয়ালৈকে আমাক উচিত বিচাৰ কৰি নিদিয়ে তেতিয়ালৈকে আমি এই তালা আমি খুলি নিদিওঁ কেতিয়াও। ক'ব বিচাৰিছোঁ ইয়াতে এজনে দিছিল ইণ্টাৰভিউ, কিন্তু সিহঁতে নটিছত দিছিল যে বিকম পাছ লাগে, কিন্তু আমি দেখিছোঁ পাছ দিয়াৰ পিছতো আগে বুলি নটিছত দিয়াৰ পিছতো কিন্তু সিহঁতে কি কৰিছে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী এজন পাছ কৰা মানুহজনক ইণ্টাৰভিউ দি আছে। আৰু কাৰণ এই মানুহজন হ'ল অলৰেডি ইয়াৰ কাম কৰি আছে সমবায়ত, আৰু এজন বয়স বেছি হৈ যোৱা আনলিমিটেড হৈ গ'ল সিজনো ইয়াতে কাম কৰি আছে। তাত যদি আমি চাব যাওঁ এইটো বস্তু যদি আমি চাব যাওঁ সিহঁতে টোটেলি ইলিগেলি ইণ্টাৰভিউটো দিয়াইছে, মাত্ৰ ফ'ৰ্চো কৰিছে আৰু বাকী মানুহখিনি সিহঁতে ছ'চিয়েল মাৰ্টাৰ কৰি দিছে এনে। সেইটো তাৰ কাৰণে একদম এইটো মানি ল'ব নোৱাৰোঁ, এইটোতো হ'বই নোৱাৰে।
আৰু আমি গম পাইছোঁ যে এতিয়া সমাবেশত টোটেলি গভৰ্ণমেণ্ট ৰুল মানিব দিছে, অৰ্ডাৰ আহিছে, এতিয়া আমি শুনি আছোঁ, কথা পাতি আছোঁ। যি নহওক আমাক উচিত বিচাৰ লাগে, যদি বিচাৰ নহয় কোনো দিন তালা খুলি নিদিওঁ, এইটো আমাৰ खैराबाद পৰা আমি জনাওঁ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।